लोगोफोर जोंहा साहा होखांनानै थांसैलाय बिमा फिसानै साहा फैदोंमोन नै नानिया बाजाबाय खारलाबायनाङा सान्दुं गोसायाव हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर नै आंहा दा ओंखाम ओंख्रि संनो नागिरलायबाय आरो सनाफोर ओंखाम ओंख्रि संनायनिफ्रायनो दिनैहाय ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरो सनाफोर आंहा दिनैहाय एम्फौ लाथा फ्राय जागोन आरो नै दा बेखौनो रुनो नागिरदों आं सनाफोर नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय सानसेनि ब्लग भिडिअखौ आरो सनाफोर स्टार्ट खालामसै भिडिअखौ नायलांबाय थादो नै सनाफोर एम्फौ लाथा फ्राय जानोसै नै रुग्रोबाय आङो एम्फौ लाथाखौ एसे खामथ'थि जाहांबायमोन आरो एसे सोमब्रोमब्रोम मोनबाय रमा नै जाबाय लोगोफोर बस'नानै संफिननोसै नै सनाफोर आङो दा एम्फौखौ नै आराम थाव सेरनानै संफिनबाय आरो नै बानलु सामब्राम होनानै दहाय दैजों रुग्रोदोंमोन आरो एम्फौ बुस्थु नालाय रुग्रोयो आङो फार्स्टआव दा आराम संफिनबाय एम्फौ लाथा जानोसै आरो आङो दा नै आराम संनानै लाबाय आरो एम्फौ लाथा फ्राय एसे स्टेम देम जागोन आरो दै होनानै थावजों स्रेम स्रेम गिसि संनायखौ बांद्राय गोथाव मोना आरो बिदि थाव सेरफिननानै दै होनानै संनायखौ गोथाव मोनजायो आरो फ्रुस फ्रुस एम्फौ लाथा संगासिनो सनाफोर नै एम्फौ लाथाया मोनहां जाबाय आरो मस्ला मस्लि होफिननोसै दै रानहांबाय आरो रानबायानो होनजाबाय सामब्राम गुफुरजों जिरा पाउडार होफिनबाय आरो सनाफोर सामब्राम गुफुर देनानै होबाय ओमफ्राय जिरा पाउडार होबाय आरो खोबगासे खोबनानै दोनसै होनबानो मोनबाय एम्फौ लाथा फ्राया सनाफोर दा मस्ला मस्लि होखांजोब्बाय नै मोनबाय आरो सनाफोर लाथा फ्राया खामथ'थि जाहांबायमोन मोनबाय सनाफोर आलु सयाबिन लाब्रा आलु सयाबिन लाब्राबो संबाय मोनबायानो सनाफोर आलु सयाबिन लाब्रायाबो नै सनाफोर आंहा ओंखाम जानोसै नै आलु सयाबिन लाब्रा ओमफ्राय नै एम्फौ लाथा फ्राय टेस्टि नै ओंखाम खुरबाय आंहा ओंखाम जानोसै सनाफोर नै ओंखाम जागासिनो आंहा सनाफोर एम्फौ लाथा सयाबिन आलु लाब्रा नाथुर बाथोन एम्फौआ बांद्राय मोदोम गैयानो इयो बांद्राय मोदोम जायाखै मोदोम खम बायनायसो लोगोफोर नानिया मेथाइ जानानै फैदों गोलैगोन दे हायाव थादो नों ओंखाम जायाबा नों ओंखाम जाया ओरैजाय गुमै जादों नै बाबासो दा आं गुमै होनायखौ बाबासो दा होनबाय आरो फिसाजोआ आं नोंसिनाव गुमै होनायसो थायो नालाय आंखौ आब' जानायखाय
Asa. Oh, Gaussiano, Ansiano. Ansia Bosmotarian. Asa Mutari. Ansia Motarian. Asa Mutari. Kalikan naga kena. Gosla gudung kana biar nih duknas kana dong macamnya. Logoफोर सबाय फुनायाव साहा होफैदों आंहा साहा बिस्कुट बिमा फिसा लाद्रा लुद्रा फैजोबथारदों दिनैहाय सानजौनानैसो फैदों 12टा बारबाय आरो बिसोरो थाब फैयाखैमोन नालाय ओंखायनो एसे लेट होफैदों आं दिनैहाय नानि ओरै फै नानिबो फैफादों नै आजाबो फैफादों आजाबना स्कुल गबाय 12टायावनो दिनै ओमफ्राय नै आंजों फैफाबाय आरो साहा होनायाव दिनै चिल्ड्रेन डेखाय थाब गदोंसैना प्रग्राम दसे जाबाय आरो बिथिं थांना दालि फोबाय बैसोरखौ लेंहरद' आबैमोनखौ साहा लोंनो फैद' होन बाबा साहा होफैदों आरो जोंहा लोगोफोर लोंथ'वाखै नै हागासिनो आरो नोंना मेथाइ गबाय नानि सबाय फिथाइया दिनैनो हासिगोन जोंहा साहा लोंबाय लोगोफोर साहा लोंगासिनो दिनै हासिगोन बेहा हायावसो गेलेबाय लोगोफोर जोंहा साहा होखांनानै थांसैलाय बिमा फिसानै साहा फैदोंमोन नै नानिया बाजाबाय खारलाबायनाङा सान्दुं गोसायाव फुगासिनो बिस्रा नै सनाफोर आंहा दिनैहाय नै मा खालामनो नागिरदोंलाय नै सनाफोर खादानै खेरखानै लाखाबाय नै जुमाय संसैलाय आब'आ दिनैहाय नै आराम स्र' सुनानै लाखाबाय आरो नै खेरखासे खादासे जुमाय संसै नै ओरैजाय आङो दा दै फुदुंगासिनो आरो जुमाय संनो थाखाय थौआव दै जानबाय नै थौ गिदिराव नै सनाफोर दुंथ'वाखै नै दासो एसे दुंहां जादों आरो दै गोदौबासो होसनजागोन नालाय स्र' सुनानै लाखाबाय आरो ओमफ्राय दा दैया गोदौबाथाय होसननोसै सनाफोर आंना दा दैया गोदौबाय नै आं दा जुमायखौ होसननोसै सनाफोर आं दा माइरंखौ होखांजोब्बाय नै माइरं होसनबाय आरो एग्लुंनानै होबाय ओमफ्रायो मोनजासे खोबना दोनसै सनाफोर आराम मोनबाय थाथोंसै ओमफ्राय अरखौ मोजां सुना होनोसै माइरंखौ होसननानै लाबाय आं नै सनाफोर आंना जुमाय संनाया मोनबाय नै लोगोफोर जुमाय एरनबाय आंहा एमाव फुनसै ओरै होनसै एमावखौ नै सनाफोर आङो दा एमावखौ नै सिफ्लेखांजोब्बाय नै दा एमावखौ फुनबाय आङो जुमायाव नै आराम फुनला जोब्बाय सनाफोर नै दा आराम बोननानै दोनबाय आङो जुमायखौ दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय सनाफोर।